लांसनार अंखाना आइफोरजों आंदोलन खालामनाय तीन जरा फायै वो बिना पानियो दिनै महाराष्ट्र प्रद्युत किशोरनि नेतृत्व हरबचन कायसा तब काउंसिलर माननाय अबनां खनावै आंथतरो अग्रिम खा गाहाम मारियो दिनै अरजों जेखुनु पाइनानै सारा त्रिपुराजों 10 खान जागाव तब जरा जों कन्टेस्ट खायो अब तो अंगिया फताबक बो तब जों जें खाबा हेलियम थुं एसटीएम थुं तब जों ग्रेटर त्रिपुरा जों अबै मा दङ ओ ग्रेटर त्रिपुरा जों हाबतै खरब बोसोरता मोनजानाय जों साइमायाखौ दिनै मुभमेन्ट दिनै संग्राम आन्दोलन बोसोर जरा थांनाय नांनाय जोंहाय जों बयस्कफोराव दाय साल बोसोर नुनाय हायफोर ताबक दिनै नेक्स्ट जेनेरेशन नाराव जेफोराव ताबक 50-55 बोसोरनि तलारो नारावनि दायित्व गोबां नाराव दिनै हानो हामजाबनाय नांगौ दिनै जातिनो हामजाबनाय नांगौ नाराव निजेनो सिमि हामजा खालाय कुनु आन्दोलन नाराव साक्सेस खालामनायाव नाय जों बाक्सा बुथार जाखा बाक्सा हा की फिनने बागे जों आंदोलन थाय जेल ऑफ महापका बुजाखा थोक जाक्सा सिविल डिसोबीडियंस मूवमेंट ऑफ नाफे हागतलाव बनि बागे एडीसी जों तिनि मानो वो आईडीसी को इलेक्शन मावनाय तब तिनि भूभागरा प्रद्युत किशोर मानिकनि नेतृत्व तब डिस्ट्रिक्ट काउंसिल टीटीएडीसी वो मथा तिनि क्षमता माय फानो अपन जों जतन वैसा या खरबानो अब तो जों एवरी जेनेरेशन नि अचीवमेंट दंनाय नांगौ आनी हायदे जेनेरेशनो जों अब तो मा खालायखा तब जोंनि प्रेजेन्ट जेनेरेशनो तामो चेलेन्ज दंना सिखला बर' चलां थुं बर'यं थुं तब जों ग्रेटर त्रिपुरा लेन अब बबुतै दग हंनाय बबुतै साइज हंनाय बाखा बिसिङो आनी हा हंनाय आनी हाव तंनाय दिनै जातिरो हंनाय अबुतैरो खाखावैनो नरानि फला बिसिङो वानसुमन कतालबाय चेलेन्ज मानानाय नांना नराव जों दिनै रमदि खरकसा ब्रैबाय खरकसा तला हामजाखा खूब हामजाखा आरो थांफुनो पाल मा थांलायो दुख कष्ट फुनो दुख कष्ट पाल मा खायो अब वैसा चला बिनि बोरै अंनानै अंगियाखौ हामजाखनो बहुत चिठी सुइखा ओ आनी sweetheart I love you so much I am prepared to pluck stars from the heaven and bring it for you and I am ready to die for you and tonight I will visit you let the rain stop then only I can visit you bhai kai khabo emon hamza khabara ubroino nuni bagai ang atukri ma khabnai atukri khagai nenu mari nai tai neni nogo ang sadrum ma phayo tini boni ni nogo ang phainai watoi waya khlai bubetun khabo watoi wa khlai bini hamjak na bo kaham se bini nogo se khamai honai abotoi chala आंदोलन खाइने गोबां मा दङ abotoi ब्रै आंदोलन खाइने गोबां मा दङ watoi फाइख्लाय बिनि तिपरा मथा बिनि ग्रेटर त्रिपुरा लेन आंदोलन मा थांया aboni kaise kroksa thani jantum oposaka जों जखन हा के फिननि भूमि फेरत नि आंदोलन मा खाय पुरो मृगांगराय अब एसडीओ वो जोंनो पने 9टा जाबिन दिखा जाबिन मांखा जों फाइखा कमलपुरनि हिमतय गाड़ी बखरैबा तब आमबासा पुलिस स्टेशन जों ठीक 3:30 फुङाव सगौ अब तो खरक बिसोर आंदोलन खालायनाय दिनै ब्रक चलां थुं ब्रयं थुं नारावनि मेन्टेल फिजिकल मेन्टेल बिसोर बेराव रेडि दङ अब जों त्रिपुरा मथाव अब जों दरकारै दङ तब नों हिमनाय नानाय आं सामानिया अनेक ब्रक
बिना पानी नि जिरायनो थांनानै दा हिमनाय केव गरैखा कि बंदराव निजेनि गाड़ी बायना निजेनि बाइक बायना थाङो निजे अट' रिक्सा बायना हिमै थांनाय केव गरैखा चिनी जरा 10 माइल 15 माइल मुंसं जालिया जों थाङो आन्दोलन थाइखौ बरिबो चिनी बथाय कतई फ्राय चिनी मा थाङो चिनी I don't know about the generation फायनाय महाराष्ट्र नि बसा महाराष्ट्र मावो प्रेसिडेंट नि बसा प्रेसिडेंट अंगमाया प्राइम मिनिस्टर नि बसा प्राइम मिनिस्टर अंगमाया चेयरमैन नि बसा चेयरमैन अंगमाया राजा राजवंशर नि राजा नि बसारो राजा नो मावो बुंनो तिनी लोय चंगखा तिनी हा तिनी जाति नो नेतृत्व रिनाय तिनी महाराज प्रदुत किशोर मालिक कोन नों आं नों मांखा बनोजों गाहाम फ्राय बखा राख्रिनाय नांगौ बिनि हामारि दमाय जों सुरि गिलायनाय नांगौ बिनि नेतृत्व जों दिनै जत्त कैंडिडेट आगरतला बो आम्बासा बो जुदा जुदा जायगायाव जों कन्टेस्ट माखायो सब जायगानो जों पाइनानै एबं जोंबो काउन्सिल मिउनिसिपाल काउन्सिल जों कक सानानै दिनै हा दिनै एरियानि बागै कक सावै डेभेलपमेन्टनि सामोंजों खायमानि अंथं आं त्रिपुरा मथानि प्रेसिडेन्ट नङै दिनै आं नारावनो जतन खयै ताइ अर जे दंनाय ताइबो गोबां दंखौ अरनि जे भोट रिया बराबो दंखौना गावगोरै किन्तु जे भोट रिमानो जतन जों मातबनाय एबं नक टु नक जों नों आं थांनाय केवबाय जों मालाया केव हामियाते मानसुकै फायनाय बनबो जों Heartily, we have to win any voter. जे कोनो voter न जों बिनि बखाव जों पायै बो न जों चिनि बखाव vote होनानै बगै बोले जों जय मा फायनाय दिनै जतन ताइसा असुक जरा नारा फायै असुक जे बर गोबां मा फायखा नारा न जतो खा काम रियो हायतै जों आम्बासा बखायखा आम्बासा जों करम थम्मा बातायो